खुलुमबाय लोगोफोर, मोनसे खोथा माने जों गामिनिफ्राय सासे फिसा गोनांखा माने फिसायखौ गारना खारदों। दा गथ'आ बिमाजों दंफायो। दा बेखौहाय फैफिननो थाखाय बिराद फिसाया खावलायगासिनो दङ। दा बेनिखायनो मोनसे नैबे भिडिअखौ बानायनाय जाबाय। मबाइल नाम्बारखौ नैबे स्क्रिनाव होनाय जाबाय आरो नैबे खारनाय हिन्जावनि फट'खौबो स्क्रिनाव होनाय जाबाय। दा सोरबाफोर बेखौ नुसनबायोब्ला नैबे जानबुं नाम्बाराव फन नाम्बारावहाय माने कल खालामनानै खोन्थाहर। दा बेबायदि आरो सोरबाफोर नैबे भिडिअखौ नुसनबायदोंब्ला माने शेयार खालामनानै हो, जाहाथे बै मानसिखौ मोननाय बायदि। दा फिसाया गले गले खावलायगासिनो दङ, माने फैफिन, नों फैफिन, माने एकदम फिसाया थानो हालायि जागासिनो दङ। दा सोरबाफोर नुसनबायोब्ला खबर हर, खोन्थानानै हर नैबे मबाइल नाम्बाराव। माने एसे एनै थाव संख्रि बानलुनिलाय माने जालायखायो नालाय संसार जानाय बेलायाव। दा बेफोरखौ बोराबलायनानै खारलायनानै जालायनानै बेफोरथ' माबा थिग जाया। संसार जानाया माने गोरलै गथ'फोरबायदि नङा नालाय। दा बेनिखायनो जेराव लोगो मोनो बेयावनो खोन्थाहर। जुदि सोरबाफोर नुदोंब्ला आरो माने बिथांखौ हमनानैबो दोननो हागोन आरोखि, माने बेबायदि। दा भिडिअखौ आं बेखिनि बानायनाय जाबाय। माने लोगो मोनबा बायोब्ला खोन्थाना हरब्लानो जाबाय आरोखि। बाय बाय।